खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 29 जुलाइ 2026 मायथाइ एबा 12 सावन दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। बुधबारनि बे गोथार फुंआ नोंथांनि गेजेराव मेलेमारि गोहो आरो थिरांथा लानायनि सोमोनांथाव गोहोखौ जाखांहोगोन। लोगोफोर आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि मावखान्थिफोर आरो खामानि थिलियाव थि सानस्रिखौ नायनानै नोंथांखौ बाख्नायगोन। फालांगियाव मोनसे गिदिर बाथ्रा मोनफुंनायजों रांनि गोदान लामाफोरा बेखेवगोन। नखराव माबा मोनसे मोजां फालिथायनि बिथांखिनि सायाव सावरायनो हायो। मोनाबिलियाव गोजाम लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया गोसोखौ खुसिजों बुंफबगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि खस्थ'नि आबुं बान्था जागोन। रांखान्थियारि हालोदाव सानस्लाबनो हायै जौगागोन आरो थाबथानाय रांखौ मोनफिननायनि गोबां जाथावना दं। साख्रि मावनाय सुबुंफोरा गोदान बिबानजों लोगोसे प्रमोशननि नेरसोन मोननो हागौ। फालांगियारि दावबायनाया रंजाथाव आरो गोबां मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन, जाय न'आव गोजोननि आबहावा सोमजिहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। नोंथांनि बानबुंथिया नोंथांखौ दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव सिगांसिन खालामगोन। फालांगियारि बाहागोदारिफोरजों सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रों खालामनाय जागोन, जायनि थाखाय गोदान मावथांखि जागायनायनि लामाया रोखा जागोन। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय नाजानायखौ बांहोनाय आरो आनजादफोराव जाफुंसार होनायनि सान जागोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। सावस्रिनि फारसे सांग्रां जा आरो गावनि आदाराव समानथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनानै मोनसे प्रेक्टिकेल राहा लानांगोन। हरखाब खामानि थिलियाव मोनसे गोदान खामानि फैनो हागौ, जायखौ दबथायनानै लाखिनाया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव हरखाब जानायनिफ्राय गोजानाव थादो आरो सोलोजों रां थिसन। नखरनि सोद्रोमाफोरनि आबुं हेफाजाबा नोंथांखौ मोनफ्रोमबो जेंनानिफ्राय उदां खालामगोन। मोनाबिलियाव बबेबा मोनसे धोरोमारि थावनियाव थांनाया गोसोखौ जोबथा सुखु होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुक्ता गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथि आरो दैदेननाय गोहोआ गोदान जौथायखौ मोनहैगोन। समाजारि जिउआव नोंथांनि गोहोआ बांगोन आरो जायखिजाया गोनांथार सावरायनायाव नोंथांनि सानस्रिखौ जौसिन गोनांथि होनाय जागोन। फालांगियाव गोदान आनजादफोरा जाफुंसार जागोन, जायनि थाखाय सानफ्रोमबोनि आयाव मोजां जौगागोन। नोंथाङा गथ'निफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागोन। सावस्रिया गोजोन आरो मोजां गोहो मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। कन्या राशि। नोंथांनि सानथांखि लानाय, खामानि मावनाय आदब आरो गुदि खिथाफोराव गोसो होनो हानाय गोहोआ दिनै नोंथांखौ गिदिर जाफुंसारनाय लाबोगोन। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय प्रमोशन एबा साख्रियाव बेथन बांनायनि आयदाया दिनै सुस्रांजागोन। आयेनारि एबा लेखा बिलाइनि हेंथाफोरा जोबगोन। गोदान सोमोन्दोफोरा फालांगिखौ फेहेरनायाव गोबां गोहोम गोनां जागोन। गावनि जिउनि लोगोरिजों अननाय आरो फोथायनाया गोथौसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि।
दिनै खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांनि गाज्रि खामानिफोराबो हरखाब ट्रेकआव फैफिनगोन। आरिमु, सोरजिलु आरो फेशनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे जुनिया सान जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारगोन। नखरनि सुबुंफोरजों दावबायनाय एबा बाहेरायाव थांनायनि बिथांखि लानो हायो। सावस्रिया मोजां थागोन आरो गोसोआरि सुखु गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि, दिनै खामानि थिलियाव एसे धैर्य लाखिनो नांगोन। गावनि लोगोफोरजों नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था आरो खालि गावनि थांखियावल' गोसो हो। थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा आरो गावनि साननायफोरखौ रावनोबो फोरमायनो नाङा। नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। मोनाबिलियाव यगा एबा मेडिटेशन खालामनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सिन्दुर गाब। धनु राशि, दिनै गोजोननाय आरो दावगानायनि गोदान दरखं बेखेवगोन। फालांगियाव गुबुन हादरनि फुंखा एबा गोजान गोजान जायगाफोरनिफ्राय गोबां मुलाम्फा जानायनि इसारा दं। बिजिरसालिनि केसफोराव थासारिया नोंथांनि फारसे गिदिंगोन, जाय गोजोन होगोन। गोजौ सोलोंथाइनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरनि थाखाय बे साना फिथाइ गोनां जागोन। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि, नोंथांनि नांथाबनाय आरो आब्रुथिया नोंथांखौ दिनैनि गोब्राब जेंनाफोरनिफ्राय बारग'होगोन। मावख'आव नोंथांनि सोमोनांथाव मावफुंनाया गोजौ मावख'गिरिफोरखौ गोहोम खोख्लैगोन आरो गोदान बिबानफोर होनो हागौ। गोजाम थाबथानाय लेनदेनफोरखौ फोजोबनायनिफ्राय रेहाय मोनगोन। गावनि सावस्रिनि फारसे एसे सांग्रां जा आरो गावनि आदाराव सांग्रांथि जा। नोंथाङा नखरनि बैसोगोराफोरनिफ्राय बोर मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि, बिजिरसंनाय, टेकनिकेल आरो सोरजिलु खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथांनि गोदान सानस्रि आरो गुबै सानस्रिफोरा नोंथांखौ गोदान जाफुंसारनाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सानस्लाबनो हायै मुलाम्फा जानायनि जाथावना दं। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै थागोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों गोजोननि बुब्लिफोरखौ रंजागोन। गथ'नि फारसेनिफ्राय गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गोसोआ धोरोमारि आरो समाजारि खामानिफोराव बांसिन नांथाबगोन। हा, न' एबा गारिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया थाबथानाय खामानिखौ दिनै फोजोबनो हागोन। नोंथाङा बिमा-बिफानिफ्राय आबुं अननाय आरो हेफाजाब मोनगोन, जाय नोंथांनि फोथायथिखौ 2 गुन खालामगोन। गोजाम लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया गोजाम गोसोखांथि लाबोफिनगोन। मोनाबिलियाव धोरोमारि खामानियाव सम हगारनाया गोसोखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।